जिहेतु एबार खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन गुबुन गुबुन जायगायाव जोङो जागायजेननायनिफ्रायनो बिदि बोसोरारि जथुम्मा खुंबोबाय थादों। एबार खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्माखौ नैबे कामरुप जिल्लानि जाजि खनायाव जों खुंनो थाखाय दिनै बानजाय आफाद दानायनि मोनसे मेल हांख्रायनाय जादों आरो जों आसा फारिदों बेयाव मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानायजों लोगोसे दानानै जिबिलाक जोंनि जिल्ला आफादफोरनि जिबिलाक थान्दैफोर फैगोन बेखौ बरायगोन। जिहेतु जोंना खौसेथि बर' सुबुं आफादना बिटिनि बायजोआव गं 22 जिल्लायाव बिनि बिथा दं खौसेथि बर' सुबुं आफादनि। बिनि बादैबो जोंहा मेघालयआव मोनसे कमिटि दङ, अरुणाचलाव कमिटि दङ आरो जोंनि मोनफ्रोमबो कनफारेन्सआवनो आसामनि बायजोनि मेघालय, अरुणाचल आरो नेपाल आरो वेस्ट बेंगलनिफ्राय गोबां बर'फोरजों लोगोसे फ्राय 3,000निबो बांसिन डेलिगेट्स खनफ्रोमबो मेलाव बाहागो लायो आरो एबार जों सानदों बेयाव जारिमिनारि मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्मा जिहेतु जागोन बेयाव हयथ' बिनिफ्राय बांसिन थान्दैफ्रा बाहागो लानो फैगोन। खालारखौ जों थि खालामबाय 10, 11 आरो 12 अक्ट' जानुवारि दाननि 2025 बोसोर। एबार जिहेतु टार्मिनेटिं जोंना बडिया सोलायगोन गोदान आफाद आरो बे जिल्लायावनो नोंथांमोना एबारनि बे मेलावनो गोदान आफादगिरि गोदान नेहाथारि हयथ' मोननो हागोन, थान्दैफ्रा सायख'गोन। बे जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब जागोन। जिहेतु एबार टार्मिनेटिंबो आरो जिहेतु जों खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु जोंनि थाखानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों जों जयैनो खामानि मावबोगासिनो दं आरो जोंबो जिहेतु बिटिआर एकर्डनि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंजोबनायनि थाखाय जोंनि बे थान्दै मेलाव सावरायनायफ्रा बाहागो मोनगोन आरो बर'नि गुबुन गुबुन जेंनाफोर दं बेफोरखौ सुस्रांनायनि राहा नागिरनानै बेयाव हयथ' सावरायनाय माखासे जायगा मोनगोन आरो बेजों लोगोसे जों सानगोन बर'नि जिथु खौसेथि आरो गोजोन आरो थामोन्थाखौ गोजोर खालामनो जोङो बेयाव माखासे बिथांखिफोर लानानै जोङो बेखौ सावरायनाय जागोन। मोनफ्रोमबो जोंना खनफ्रोमबो कनफारेन्सआव थुनलाइयारि बादायलायनाय थायो आरो बेजों लोगोसे जोंना भलिबल कम्पिटिसन बुलुर बादायलायनाय बे बोसोरफ्रोमबो थायो आरो बेखौ जोङो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बाहागो लाहोयो आरो जाय जिल्लाया देरहायो बेखौ बान्था होनानै बिथांमोनखौ बरायनाय जायो।